आंबो सैमानो नोंनानो रिप्लाय खायनायनि गामनांजागलियो आंबो सैमानो नोंनानो रिप्लाय खायनायनि गामनांजागलियो मुजुनारगदि नोंनानो याखेरे मिसि खुसि दंनि मंगला नोंनानो ताबुक साकनांया नोंनानो ताबुक साकनांया सालजा आनि मुंनावैनो निनि मकलनि मगदैनो मा खिगलायो आनि मुंनावैनो नों मा काबायो देलिसे नोंनानो सायानो बोलन देलिसे नोंनानो सायानो बोलन जरा तंखाके निनि सायानो बो वासस वान सोगै नायदि आनि सायानो मांबा नोंमा तांनि आस निनि मकल नुखाबा अंखा जे माने अंखा ताबुकले नों आनि सायानो मांनो नुखसिनाय निनि मकलनि बसकांगो नोंनानो यागरे थांमानि यागल आनि लाइव दाइके बफानो फागेला अबनो आनि लास्को ननो साना तिनिनि सिमी ननो दाइ एसएमएस खाइगला तिनिनि सिमी ननो दाइ कल खाइगला तिनिनि सिमी ननो दाइ कष्ट रेगला ताबुकले निनि लाइट निनि इच्छाके नों थांगै मांखा ननो दाइ के बफानो सानाय बतंगला नों बैताय के बफानो वालायना बतंगला ताबुकले निनि लाइव नों खुशी के हैप्पी के थांगै मांखा आंखि आनि बखर रुबाय मानो रुबायनो थांसिनाय